ओरैबायदि एक्टिंआव गोसोमोन माने गावनो हारसिं आयनायाव नायनानै एक्टिं खालामबाय थानो बिराद मोजां मोनोमोन आरो सिरियाल्स बिदि नायनानै बिराद मोजां मोनोमोन बेफोरनिफ्रायनो नायै नायै एक्टिंखौ सोलोंदों आरो हारसिं बिदिनो गोसो जानानै माबायदि ओंखारजेनखो गावनो माने थालखौनो मोनासै बिदिनो डान्सबो लाबाय नालाय बिदिनो लाइनावबो आगान होजेनबाय आरो सापर्ट खालामनायाथ' गासिबो खालामा बिदिनो जेनेबा मोजाङै आवगायलांजानो लुबैखागोन बयबो बिदिनो आंनि न'खरनि मानसिफ्राबो मोजाङै मोजां आवगायलांनो थाखाय आंखौ थुलुंगा होयो आङो बिदिनो सासे फावखुंग्रि महरै आङो बर' सावथुनफोरखौ बिदिनो आवगायलांबाय थानो गोसो आरो हाजासे आङो रायजो राजानि थुलुंगा होनायजों आङो बिदिनो आवगायलांबाय थानो गोसो आरो जोबोद गोजोननाय मोन्दों गासिखौबो नुनानै नोंथांमोनखौ लोगो मोननानै आरो गोदान गोदान जायगायाव फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों एबारसो फार्स्ट टाइम आइफवालि पिकनिक स्पटआव आरो नोंथांमोनखौ आं बयखौबो खावलायो जायगाया बिराद मोजां नोंथांमोनाबो निउ इयारनि इन्जय खालामफैनो हागोन बयखौबो खावलायनाय थाबाय गासिबो बेरायफैनो आइफवालि पिकनिक स्पटआनो जा जायखिजाया पिकनिक स्पटआनो जा जाहाथे मोजाङै मोजां बयबो इन्जय खालामो इन्जय खालामनानै एसे डिसिप्लिनै इन्जय खालामोब्लाबो डिसिप्लिनै जाहाथे बयबो इन्जय खालामो आं बेखौनो खावलायो थेंक इउ हामबायसै